गामियाव फैब्लाथाय ना हनै मोसौ लाबोदों बावहाय जोंनोबो दङ खोन्थाहरनि र' नोंसोरनि एसे बिराद हानजा मोसौआबो नायना लाग्रोनि एसे मोसौ होलांनायखौ गामियाव फैब्लाथाय नै बेफोरबायदि हानजा मोसौ होलांनाय बेफोरखौ नुनो मोनगोन ना बिराद मोजां नाङो गामिफ्राव फैबा बेफोरबायदि हानजा होलांनाय बे नै बे दा बावहाय सोरनिथाय गामिनि सोरनिथाय आंनिबो दंफैयो बावहाय मोसौआ थारमाने 10थासो दंफैयो मोसौ गाइखेर मोनजाबाय थायो सम देग्लाय फिसा होगोनदां माबा बिमा फिसा होगोन देग्लाय बिदि हानजा खालामजोबनानै दोनगोन आं सालाखौहाय साला मोसौफ्राबो नै बेफोरबायदि ओमफ्राय दा ओंखारनोसै थांनायसैबो न'आवहाय दाखालि साननैसो ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा गोबां खोथा बुंसोलायबाय ना ओमफ्राय बिनि गेजेरावबो मोनसे खोथा बुंलायसो गारदोंबो जोंनावहाय माखासे घटना जाथायफोर जाथारि जाथायफ्राबो जानानैबो थांबाय जाथारि माने गेजेरावहाय एसटिनि दावराव जादों बेयावथ' बाब बिटिसि सेक्रेटारियेटआवबो माने बुफायहैद्लायनाय जादों अब्लानि समाव ओरैबायदि बाथ्रा बुंहरदोंमोन गोबां ससियेल मिडिया फेसबुक पेज सालायग्राफोरा ना आं मोनसे जाथायनि सायावसो बुंगोन दिनै मा बुंदों जोंनि ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा ओमफ्राय फैयै एसटिनि दावराङा साइलेन्ट जाना थालायबाय एसटि दावराव साइलेन्ट जाखांनायनि उनाव आरो ग्रोबनो दुरभाग्य होनांगोन खाफाल गाज्रि होनांगोन जोंनि बर' हारिनि सायाव गोबां सोरबा आदिबासियाबो दिनै एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय बर'आबो एक्सिडेन्ट जानायनि सायाव माखासे माबा खालामना बर'आबो माखासे थैलांबाय बे बारा गोबाव जायाखै थैनाया बेफोरबायदि जाथायफ्रा दाफैथों जों बर'नि गेजेराव आरो दाजाफिनथों बेफोरबायदि दाङाबाजिया आं बेखौसो लुबैयो खारन जोंबो दाङाबाजिनि गोबां दावराव दावसिनि गेजेरजों फैदों जोंल' नङा एज ए बर' जाथियानो दा मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों ससियेल मिडियायाव एसटिनि समावहाय होसिख्राव बाथ्रा बुंदोंमोन ओमफ्राय मैया दाखालि जेब्ला आदिबासिनि दावराव जानाय समाव एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि सासे गोख्रों दैदेनगिरिखौनो होनांगोन दाबो बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिनो दैदेनगिरि जायखौ बुंदों बिरिमिनलां बिथाङा दिनैहाय जोबथेसालियाव जोबजानानै दोनबाय बिनि सायाव सोर मा बुंदों साबेसेया दिनै बाथ्रा बुंदों फेसबुक पेजावनो होन कयेकजना बुंदों आं नायदोंबो बिसोरनिखौ फेसबुक पेजखौ सालायनो फेसबुक पेजाव मा बाथ्रा बुंदों नायदोंबो जायफोरनि बाथ्रा बुंनाय ना बिथांमोननिखौ आं नायदोंबो खिन्थु दिनै गिदिर बाथ्रा बुंग्राफोर माने सोरबाया एसटिनि खोथाखौ लानानै बाथ्रा बुंग्राना दिनै बिसोर बबेयाव थादों मानो बुङाखै रिमिनलांनि जानानै मानो बाथ्राखौ बुङाखै मानो बुंनो हायाखै सिरि जानानै दङ बबे खनायाव दङ मानो बुङाखै आं बेखौसो लुबैदों बुं माबा मोनसे खोथा बुं बुंनो हायैनि खारना बेनो जों ससियेल मिडियाखौ हायो होननानै बा बुंनो हायो होननानै बाथ्राफोरखौ बुंलाबायबा जाया रिमिनलांनि सायाव दानो जेबोखौनो बुंनो हाया स्रि खारन दिनै रिमिनलांनि आखायाव जेबो गैया दिनै रिमिनलांजों गसंफाग्रा दिनै 3 ससियेल मिडियायाव ओंखारग्रासोल'नो आं नुहुरदों बुंनायाव सोरबाया बुंदोंबा बे आलादा खोथा गुबुनाथ' जेबोआनो बुङाखै दा खोथाया बुंहरलायगोन मा नों मानो बुङाखै नंगौना नङा बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आं मानो बुङाखै गोबां खोथा दं जोंफोरखौ एडभान्सनो खुगा गाथेनानै दोनहरदों सुथेनानै दोनदों जोंखौ बुंनो हायैनि नङाला जों मालाबानो बुंसिगौ जायफोरा दिनै खुगा सुथे जायाखै बै बेक्तिफोरासो मा खालामदों मानो बुङाखै नङाब्लालाय बा दाखालिबोथ' आदिबासिजों दावराव जानाय समाव सोरबा इउटुबार गिदिर इउटुबारफोरा मानो जेबो बुङाखै नुजाफैयाखैनो मालायनि फेसबुक पेजाव हगारनायखौ आपल'ड खालामफिननानै होनानैसो बिसोर फुटानि बाथ्रा बुंदों दिनै बैसोर बेफोरबायदि जाथायाव घटनायाव जि जायगायाव जाथाय जानाय बेफोरनिखौ माने डिटेल्स होआखै जाथाया माबोरै जाजेनामोन
दिनै आदिबासियाबो मानो न' सावजानो गोनां जाखो दिनै बर'आबो मानो न' सावजानो गोनां जाखो दिनै आदिबासियाबो मानो थैखो दिनै बर'आबो मानो थैखो दिनै आदिबासियाबो मानो रिलिफआव थाखो बर'फ्राबो दिनै मानो रिलिफआव थाखो बै बिथांमोना मानो मोजां खेंफोरथिखौ होआखै दिनै बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनानै जोंनि रिमिनलाङा एक्सएनडिएफ बि इउनाइटेड फराम अफ एक्सएनडिएफ बिनि दैदेनगिरिया दिनै मानो जेलाव थाहैनो गोनां जाखो मा जाहोननि थाखाय मानो बुङाखै खोथाया बे आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा लिरनो गोसो रायनो गोसो बुनो गोसो दाननो गोसो माबा माबि बाथ्रा बुंनो ना खिन्थु बे खेबावबो आं एफआइआर होखागोन जेबो खोथा गैया जाय सोदोबफ्रा सयज' खालामनो हजम खालामनो हायो लिरनानै हरगोन ना बै बेक्तिफोरनि सायाव आइटिआनो होन माइटिआनो होन सोरबायानो होन एफआइआर होनाय जागोन आं बेखौ एडभान्स बुंखाना दोनबाय थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला आं बै ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बेक्तिफोरखौ जोंफोरखौ नाम थांखिनानै बुङाखैमोन नाथाय बै बेक्तिफोरा जोंफोरखौ इनडाइरेक्टलि बाथ्रा बुंदोंमोन नङा होनबा इनडाइरेक्टलि बाथ्रा बुंदोंमोन रिमिनलाङा हमजाना दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन आदिबासिफ्रा दिनै जेलाव सोजानानै दङ बर'फोराबो 10-15 जनसो जेलाव सोजानानै दङ आदिबासिफ्राबो 10-15 जनसो जेलाव सोजाना दं बै बेक्तिफोरनि थाखाय बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै जाय ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोर दा बिनि सायाव कमेन्ट सेक्सनाव मा लिरनो गोसो नोंथांमोना लिरनानै हर थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि